Pinky Basumatari, Sikhiri Sikhwala. This national costume celebrates Assam through rich heritage of the Bodo community, one of its largest indigenous tribes, inspired by Bagurumba. खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जायखौ लानानै गोबां कन्ट्रोभार्सि जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि बर' हारिनि गेजेराव पिंकी बसुमतारी मिस इन्डिया इउनिभार्सिटियाव बिथाङा जे फाइनाल राउन्डनि थाखाय कम्पिटिसन खालामगासिनो दङ तो बेयाव फाइनालसिम सहैनो थाखाय पिंकी बसुमतारीनो भटनि गोनांथि जादोंमोन दा बे भट बिनायखौ लानानै गोबां माने हाबा जानाय जायैखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनबाय तो बिनिनो माखासे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मिस पिंकी बसुमतारी बिथाङा जे फाइनाल राउन्डनि थाखाय जि कम्पिटिसन खालामगासिनो दङ तो बेवहाय गावनि हारिनि बर' हारिनि गाननाय जोमनाय दोरोङारि धोरोम मा दङ मा गासैखौबो बिथाङा दिन्थिफुंगासिनो दङ आरो दिन्थिगासिनो दङ तो बुंनो थाङोब्ला जोंनि नर्थ इस्टनिफ्राय मिजोराम नागालेण्ड मणिपुर दा बैफोर स्टेटनि माखासे जायफोरा बादायारिफोर दङ इयुं लाइमोनफोर दङ बैसोरबो गाव गावनि हारिनि हारिमु कालसारखौ माने दिन्थिगासिनो दङ तो बेनो जाहैबाय जे बाथ्राया जोंनि बर' हारियाव मोनसे ओरैबायदि भाइब्रेसन मोनसे माइन्डआव माने भाइरास हाबनानै थाबाय जितु सासे बर' लाइमोनफ्रा बर' सिख्लाया बा माबा मोनसे कम्पिटिसनाव देरहानो बा आवगायनो थाङोब्ला जे गुबुन हारिजों हाबा जानाय बे मोनसे भाइब्रेसना जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टआव माने हाबनानै थाबाय आरो तो लोगोफोर एसे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय पिंकी बसुमतारी बिथाङा गावनि हारिमुखौ लानानै सासे सिख्रि सिख्लानि महराव बिथाङा दिन्थिफुंनाय गोबां माने साजायनानै हारि दोरोङारि गासैखौबो दिन्थिफुंनाय एसे नायनानै लाग्रो जों गासिबो आसामनि ट्रेडिसनेलखौ श'केस खालामदों बर' गासिबो टाइपफोर दङ आरो बेजों लोगोसे गिदिंबायदि नैबे जोंना जाहैबाय बर'नि मोनसे सिम्बल आरो बेखौ आर'नाइ बेखौ आसामनि फ्लाग सिम्बलखौहाय होनाय जादों पिंकिखौबो होनाय बे माबाया नैबेखौबो होनाय बाहाय जों बर'नि बाथौ धोरोम बर'नि बाथौखौ जों श'केस खालामदों आरो बाथौखौ बोरै फुजियो जोंनि बर'फोरा जों श'केस खालामदों बर'नि बागुरुम्बा दं बाहाय थाफ्ला दामनाय दं माइ गायनाय दं जों गासैखौबो बाहाय श'केस खालामनाय जादों आरो गोजौआवहाय दाउ बिरनाय स' दायो आसा खालामदों नोंथांमोना आरो पिंकिखौ इन फिउचार सापर्ट होलांबाय थागोन नेसनेल राउन्डआ जोब्बाय दासो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय स' thank you. Thank you so much. Contestant number 25, Pinky Basumatari, Sikhiri Sikhwala. This national costume celebrates Assam through rich heritage of the Bodo community, one of its largest indigenous tribes, inspired by Bagurumba, the graceful butterfly dance. Its colors and motifs reflect their deep connection with nature, strength, and identity. The tribal elements celebrate Assam's diverse indigenous communities, while the one-horned rhinoceros honors their iconic wildlife. Contestant number 25, Pinky Basumatari. थारैनो नोंथांमोना नुबाय मिस पिंकी बसुमतारी बिथाङा जे गावनि धोरोम गावनि हारिमु गावनि कालसारेल जेसांखिनि कालसारेल जि माखासे दोरोङारि गाननाय जोमनाय गासैखौबो बे फाइनाल राउन्डआव जितु कम्पिटिसन जाबाय थानाय बेवहाय दिन्थिफुंगासिनो दङ तो नाथाय बाथ्राया जाहैबाय जे पिंकी बसुमतारी बिथांखौ जे देरहानो थांनायाव बा बिथांनि भटनि गोनांथि जानायाव भट बिनायाव गोबां कमेन्टनि गेजेरजों बुंबाय जे देरहाखांब्ला गुबुन हारिजों हाबा जायो बे सेन्टिमेन्टआ जोंनि हारिनि गेजेराव हाबखाबाय नालाय तो बे सिगांनिफ्रायनो जों नुदोंबो गोबां नुदों बेफोरबायदि देरहासार जाखांब्ला जों बर' लाइमोनफोरजों बा बर' सेंग्राफोरजों हाबा जाया गुबुन जाथिजों हाबा जायो बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे भाइरास बा मोनसे सेन्टिमेन्टआव माने भाइब्रेसन हाबनानै थाबाय जितु गुबुन हारिजों हाबा जायो दा बेफोरबायदि माखासे नेगेटिभ पइन्टफ्रा हाबनानै थाखाबाय बेखायनो साफ्रोमबो जेसांखिनि इयुं जेनेरेसन बा लाइमोनफोरा माबा मोनसे दावगानो थाङोब्ला सिख्लाफोरा दावगानो थाङोब्ला बे बाथ्राखौ सिगांग्रो सानग्रोयो नाथाय बाथ्राया जाहैबाय जे जोंनि बर' हारियाव जे
मुं लाखिनो बा सानसे समाव जुदि बेफोरबायदि नेगेटिभ पइन्टखौ लानानै माखासे नेगेटिभ माइन्डखौ जुदि सेन्टिमेन्टआ जुदि लाखिबाय थायोब्ला हयतोबा जोंनि बर' हारिया सानसेबाव नेसनेल इन्टारनेसनेल बा वर्ल्डआव मिथिजानो गोनाङा एसे उन जानानै थागोन बा फासयनानै थागोन। सोरबा सासे लाइमोन सिख्लाया नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव जौगानो थाङोब्ला हयतोब्ला जौगानो गोनाङा माने बिराद उन जानानै थागोन आरो हारिया माने एसे फासयनो गोनां जागोन। इन्टारनेसनेल नेसनेल वर्ल्डआव मिथिजानो गोनाङा एसे उन जानानै थागोन होननानै बे मोनसे एसे सानजाथाव आरो एसे माने गोबां सानजाथाव। जुदि बेफोरबायदि माखासे गासिबो साफ्रोमबो लाइमोनफोरनि सायावनो जुदि बेफोरबायदि सासपेक्ट जुदि खालामबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया सानसे समाव इन्टारनेसनेल बा नेसनेल बा वर्ल्डआव मिथिजानो गोनाङा गोबां उन जानानै थागोन होननानै आं सानो आरो। दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरनि सायाव बेफोरबायदि माखासे नेगेटिभ पइन्टखौ बा नेगेटिभ माखासे सेन्टिमेन्टखौ लायालाबासिनो थुलुंगा होयोब्ला हयथ' बे देरहानाय समाव जे सासे सिख्लाया देरहानो थांनायाव बे बर' हिसाबैनो देरहागोन, बर' लाइमोन हिसाबैनो बिथाङा देरहागोन। आरो बेवहाय देरहानाय माने जों बर'आ ओरैबायदि सुबुं दङ, सासे टेलेन्ट गोनां सुबुं दङ, सासे मिथिजानाय बा बर' हारिनिफ्रायबो बेफोरबायदि सुबुं दङ, गोबां माने रोंगौथि टेलेन्ट गोनां सुबुं दङ होननानै जोङो मिथिजागोन, दा सावरायजागोन, बेफोरबायदि बाख्नायजागोन। दा बै समखौ जोङो बयनोबो खाबु होनांगौ। नाथाय सर्ट माइन्डआव सर्ट माखासे नेगेटिभ पइन्टखौ लानानै जोङो माखासे भेरबेसन सेन्टिमेन्टखौ जों माइन्डआव सोना लानाया बे माने बिराद जोंनि थाखायनो हारिनि थाखाय मोनसे उन जानानै थानाय मोनसे सिटुएसनसो जागोन, दा थासारि सोमजिगोन। आं बेफोरबायदि सानदों आरो बेखायनो जों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बेफोरबायदि माखासे सासपेक्ट बांद्राय खालामालाबासिनो जोङो जोंनि बर' हारिया माबायदि नेसनेल इन्टारनेसनेल वर्ल्डआव मिथिजागोन जे बर' हारियावबो बेफोरबायदि गोबां टेलेन्टेड माखासे सोद्रोमाफोर दङ, इयुं जेनेरेसनफोर दङ, लाइमोनफोर दङ, बेखौ जों वर्ल्डआव मिथिहोनायाव जों बयबो थुलुंगा होनांगौ, बाहागो लानांगौ। आरो जे पिंकि बसुमतारिया जुदि ग्रेन्ड फाइनालियाव टप 10आव जुदि आवग्रिनानै फाइनाल जुदि देरहासार जानो हायोब्ला बे जोंनि थाखाय बिराद माने बाख्नायथाव, गोग्गाथाव जागोन। बे सारा वर्ल्डआवनो बे मिथिजागोन जे ओरैबायदि समायना सिख्ला होननानै जोंनि बर' हारियाव ओरैबायदि माने मिथिगोन, जारिमिन हिसाबै बे जानानै थागोन। दा बेफोरबायदि बेखायनो जों बयबो पिंकि बसुमतारि बिथांखौ सापर्ट होनांगौ, भट होनांगौ। आरो साननैल'सै बिथांनि जिथु फाइनाल राउन्डनि जिथु टप 10नि रिजाल्ट फैनो थांगासिनो, बेवहाय जोङो देरहागोन देरहाया जों बेखौ माने दा बुंनो हाया। नाथाय जों नर्थ इस्टनिफ्रायनो गोबांफ्रा जि सेस्था खालामगासिनो गाव गाव हारिमुखौ दिन्थिनानै, दा जोंनि पिंकि बसुमतारि बिथाङा बुंखादों जे हारिनि हारिमुखौ लानानैनो आं नाजागोन, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंखादों। दा बेखायनो बांद्राय नेगेटिभ पइन्टखौ लायालासिनो, बांद्राय नेगेटिभ माइन्डखौ लायालासिनो जे पिंकि बसुमतारिया सापर्ट मोनथों, देरहालांथों, बे जोंनि हारिनि थाखाय बाख्नायथाव जागोन। दा बेनोसै, बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो कमेन्ट खालामदो आरो बयबो सापर्ट खालाम।